रिहुन दैमारि आरो सरन बर'आ बिजाथिलाइखौ गथायबाय। बारग' मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवानि नुजाथिनाय आरो रोजा रोजा रायजोफोरनि बाहागो लानायाव बिजाथिलाइखौ गथायो। जों बिटिसि ओनसोलाव गोजोन खौसेथि आरो जौगानाय खामानि मावनो थाखाय एनडिएजों खामानि मावदों। रिहन दैमारि। बिटिसि ओनसोलाव सान्थि सम्प्रिति लाखिनायनि थाखाय जोङो एनडिए सरकारजों लोगो जानानै खामानि मावदों। बिटिसि ओनसोलनि गुबुन गुबुन बियाबफोराव दिनै गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोराबो गावबा गावनि बिजाथि लाइखौ गथायबाय। बेबायदिनो 46 नं उदालगुरि बियाबनि बिजाथि रिहन दैमारिजों लोगोसे 47 नं माजबात बियाबनि बिजाथि सरन बर'आबो गावबा गावनि बिजाथिलाइखौ गथायो। बिथांमोननि बिजाथिलाइ गथायनायाव आसामनि आगु मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवा, टिसिएलसिसिनि मासिगिरि बिक्रम दैमारि, लाइमोन बिपिएफनि दैदेनगिरिफोर फारियै रिन्जय बर', कास्टम बसुमतारि आरो प्रहलाद ब्रह्म बिथांमोना बाहागो लायो। लोगोसेनो बिथांमोननि नमिनेसन गथायनाय हाबाफारियाव रोजा रोजा मददगिरिफोरा बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। लोगोसे बिथांमोननि देरहानायनि इसाराखौ नुनो मोनो। गावनि बिजाथिलाइ होनायखौ लानानै बिजाथि रिहन दैमारिया खौरां बिजोङाव ओरैबायदि बुङो। आं गिबिसिनथाराव जोंनि बिपिएफ राजनिति हान्जानि आफादगिरि आरो आथिखालाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनिसिम रोजा रोजा आं साबायखरखौ बावहरग्रोबाय। मानोना बिथाङा आंनि सायाव मोनसे फोथायनायखौ लाखिनानै उदालगुरि समस्थियाव नैबे बिसायख'थिखौ गेलेनो थाखाय बिजाथि महरै आंखौ दैथायहरबाय। बेखायनो बिथांनिसिम आं साबायखर बावहरग्रोदों। बिथाङा जेरैहाय जोंनि सायाव फोथायना लाखिनानै बिजाथि महर होदों आरो बेखौ जोंबो निस्सय लाखिनो हागोन। आरो आंहा मोनसे फोथायनाय दं, मानो होनब्ला 2001 मायथाइनिफ्रायनो फ्राय 25 बोसोर आं रायजो राजाजों लोगोसे थाबोदों। रायजो राजानि बिफद आफद समाव, दुखुनि समाव जेब्लायबो बिथांमोनजों आं गसंथाबोदों। आरो बेखायनो रायजो राजानि सायाव आंहाबो फोथायनाय दं, रायजो राजायाबो आंनि सायाव फोथायनाय दं। गथिखे नैबे बिसायख'थियावहाय आङो गोबां भुटाव देरहागोन होननानै आं आसा खालामदों। आरो आङो रायजो राजानि सायाव आं खावलायनाय थागोन, नोंथांमोना जोंनि सायाव फोथायनायखौ लाखि, हाग्रामा महिलारि बिथांनिसिम फोथायनायखौ लाखि। मानो होनब्ला दिनैनि तारिखआव बिटिसि सरकारखौ हाग्रामा महिलारि दैदेननायावनो जोंहा सरकार सालायगासिनो दं। रायजो राजाफ्रा जिफोर समयसाफोर दं, जिफोर मावनो खामानि गोनां दं, बेफोरखौ गासै बिटिसि सरकारनिफ्रायनो मावनाय जागोन। गथिखे जोंनि सायाव फोथायनायखौ लाखिदों रायजो राजाफ्रा। फैबाय थानाय समावबो जिफोर समयसाफोर दंबावो, जिफोर खामानि मावनो गोनां दंबावो, बे गासै खामानिफोरखौबो जोङो फैबाय थानाय समाव जों मावनो नाजागोन। आरो सार, नोंथाङा मोनसे मेसेज हरनो सानगोन नामा सार? गोबां दिनै बेबायदिनो दिनै हमना ला जोंनि एसटिनि गेजेराव कुसुमारिफ्रा बिजेपिजों एनडिए जानाय लोगो लोगो गोबाङानो दुखु मोनदों बा गोबाङानो गिनाय मोनदों जे मा जाबावगोन। थारैनो जुदि सोरबा बिथांनो बिपिएफ होनाय माने कंग्रेस एबा बिजेपिनो होनाय होनना बुंबाय थादों सार, मा मेसेज हरगोन सार क्लियारिफिकेसन? आङो रायजो राजानिसिम मोनसे खावलायनाय थागोन, बेयाव जेबो गिनांगौ बाथ्रा गैया, माबा मोनसे सन्देह जानांगौ बाथ्रा गैया। जोंहा मुल थांखियानो जाबाय बिटिसिआ जौगानांगौ, बिटिसिआव मोनसे गोजोन थासारिया थानांगौ आरो बिटिसि जौगानायनि थाखाय बिटिसि ओनसोलाव सान्थि सम्प्रिति लाखिनायनि थाखाय जोङो एनडिए सरकारजों लोगो जानानै खामानि मावदों। जुदि जों हारसिङै जुदि सरकार दायोब्ला, जुदि स्टेट गभर्नमेन्टआ जोंखौ जुदि समर्थन खालामाब्ला जों बाहाय जेबो जौगानाय खामानि जों मावनो हानाय नङा। दा बेखायनो जोंहा मुल उद्देश्यआ जाबाय बिटिसि जौगानाय। गथिखे बिटिसि जौगानायनि सार्थआव जों एनडिएजों थानानै खामानि मावनो नागिरदों। नाथाय सार, मोनसे लासैनो खालामो, बेजों लोगोसे दिनै नोंथांनि जिखिनि कन्टेस्ट बे फरायसा आफादनिफ्राय फैदों दिपेन बर' बिथाङा, दिनै रायजोफ्रा बुंदों जे गोदान केन्डिडेटनो होनायबा माबायदि जागोन होनना बुंदों। बेनि बेलायाव मा बुंनो? एक्सपिरियेन्स हल्डार आरो फ्रेसारनि बेलायाव मा बुंनो सानो नोंथाङा? 2001 मायथाइनिफ्राय 2025 मायथाइसिम फ्राय 25 बोसोर आंबो रायजोफोरजों लोगोसे थाबोदों, खामानि मावबोदों। रायजो राजा जेब्ला बिफद आफद जायो, माबा मोनसे समयसा जायो, आं थांनानै जेब्लायबो बिथांमोननि खाथियाव आं गसंथाबबोदों। राजनिति आरो जातीय संगठन बे मोननै आफादा बेलेग बेलेग। जातिय संगठन सालायनाया एसे आलादा, रायजोजों थानानै खामानि मावनाया एसे आलादा। गथिखे दिपेन बर' बिथाङा दिनै राजनितियाव फैबाय, आंहा बुंनांगौ जेबो गैया। खिन्थु बिथाङा राजनितियाव बिराद गोदान। गथिखे रायजो राजाफ्रा सासे अभिज्ञता गोनां मानसिखौ नागिरो, जाय बेक्तिया 25 बोसोर रायजोनि थाखाय खामानि मावबोदों, बिनि सायाव निस्सय बिस्वासा थागोन आरो माने। दा बेखायनो आं बुंनो नागिरदों, आंनि सायाव रायजो राजाफ्रा फोथायनाया दं, बिस्वासा दं आरो बेखायनो आंखौ बांसिन अग्राधिकार होनानै आंनो भट होगोन आरो। Thank you, sir.